दिनै जोङो सराइबिल ब्लकनि आन्दाराव जों मोनब्रै मोनबासो जायगायाव जोङो जयनिं हाबाफारि लादों। दिनै दा बर्थमानाव जोङो हुदुमखाटा 2 नं हुदुमखाटायाव जोङो जयनिं लागासिनो दङ आरो जोङो मैयाब्लो मोनब्रैसो जायगायाव जों जयनिं लादों। जोंनि सराइबिल ब्लक अफिसाव जादों, कदमगुरियाव जादों, बदियागुरियाव जादों आरो दिनैबो जोंहा नन्दिपुराव मोनसे जानानै थांबाय, कदमगुरियाव दा मोनसे जानानै थांबाय आरो दा जोंहा हुदुमखाटायाव जोंहा जागासिनो दङ। न'खर बेसे माने बावहाय गासै 180 न'खरा जोंहा हुदुमखाटा हिसाबै जादों आरो जोंहा कदमगुरियाव दहाय 128 न'खर जोंनि इउपिपिएल दोलोनि नीति आरो आदर्श प्रमद बर' सारखौ मोजां मोननानै आरो फैबाय थानाय समाव जिहेतु इउपिपिएल दोलोआनो आरो सराइबिल समस्तियाव बिसेस करि हाइस्ट मार्जिनाव भट मोननानै देरहानो थांगासिनो दं, बे धौखौ बे खोथाफोरखौ मिथिजोबनानै रायजो राजाफ्रा खौसे जाजोब्बाय, ज' जाजोब्बाय। जोंनि सराइबिल समस्तियाव एबार मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा इउपिपिएल दोलोनो भट होनो थाखाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय रेडि जाजोब्बाय। बांसिनै जोंहा बिपिएफ आरो बिजेपि, बांसिनै बिपिएफनि जोंनाव जयनिं जादों आरो दिनै बिपिएफआ सराइबिल समस्तियाव जोबोद दुरबल। बे बाथ्राखौ बे जयनिंफोरखौ नुनानैनो आं बुंनांला, नोंथांमोननि निउसनि दारै दा मानसिफोरनि महरफोरखौ नुबानो बिपिएफनि बिथांमोना लिडारफोरा नुबानो दानो गावसोरनो बुजिजोबसिगोन जे गावसोरना एबार जेबाव गुन्दै गैला, बे बाथ्राखौ बिसोर स्पस्ट मिथिहैसिगोन। जाय बिथाङा बिपिएफ दोलोनि बर्तमाननि एमसिएलए, बिथाङा दिनैनिफ्राय 5 बोसोर सिगां बिथाङा बे समस्तिनिनो एमसिएलए आरो इएमबो जाबाय। बिथाङा इएम थासान्दि समावनो बे ओनसोलनि एबा सराइबिल समस्तिनि थाखाय बिसेस जेबो मावनो हायाखै। दाथ' आरो एमसिएलए जानानै बिथाङा अफिसाव थानानै जेबो मावसिननो हायाखै। थ' बिथांनि मावनो हायै इएम थानाय गावसिनि सरकार थानायावनो मावनो हायै मानसिजों दा सरकार गैयैयाव एमसिएलए समाव मावनो हायैखौ नुनानै बोरै बिथांजों थाबावनो? जिहेतु इएम थानाय समावनो मावनो हायाखै, दा बिथांजों थानांगौनि आरो जेबो खोथा गैला आरो 10 बोसोर बिथांनो होबाय। बे सराइबिल समस्तिया 10 बोसोरा सासे मानसिनि थाखाय थोजासे। 10 बोसोराव बिनि थाखाय जोबोर मोजां मोनसे सुजुगमोन जे बिथाङा मावनानै बे ओनसोलखौ एबा बे सराइबिल समस्तिनि मानसिफोरखौ उन्नत खालामनायनि बिथांना मोनसे सुजुग सुबिदा मोनदोंमोन बिथाङा। नाथाय बिथाङा बे सुजुग सुबिदाखौ मोननायनि उनावबो जिहेतु मावनो हायाखिसै, बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव खुद्रि सारबाय आरो मुस्लिमानो जा, बेंगलियानो जा, राजबंशियानो जा, जेसेबां जाति जनगोष्ठी दङ जोंनि सराइबिल समस्तियाव साफ्रोमबो मानसिफ्रानो जोंनि इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय आरो जोंनि इउपिपिएलनि बिजाथिखौ बिपुल भटआव देरहासार खालामनो थाखाय बिथांमोना थियारि जानानै थाबाय। নুরজামাল আলী, উদুমকাটা। হ্যাঁ, আগত বিজেপি দলতে কি দলটো ভাল না হয় আমার বিডিসি মানে কি কাম কৰি আছে, মানে আমার মুসলিম মানুষ যেনে মানে খালি উচ্ছেদ করার কারণত মানে ভাষণ মারি আছে আমার দিলীপ শইকীয়া। এই কারণত আজি মই ইউপিপিএলত আবার যোগদান কৰিলো। মই আগত ইউপিপিএলত যোগদান কৰিলো মই আৰু আগতে মই ছিল কিবা বিজেপির মানে কি হয় বুথের সেক্রেটারি হয়, মানে দল কার্যকরগুলো ভাল না হয়, বিভিন্ন ধরনের খালি ফাং কাজ কৰি আছে। এই কারণত মই আজি ইউপিপিএলত আবার জইনিং নেওয়ার কারণ মানে বুঝতে পারছি না। আছে 17 জন মান আছে নাকি।